कंग्रेसनि नमिनेशन गासिमोन नायदो नै थुदो बिजों उन थाबाय फादो दे बिजों थाबाय फादो नै जिंदाबाद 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 long live long live long live long live जिंदाबाद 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 छाट है जिंदाबाद जिंदाबाद long live जिंदाबाद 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 मानसिफ्राबो एबार थिगजों थिग मिलायखादों खिन्थु कंग्रेसजों बीजेपीजों फुरा लाब्रा नैबे माबा गैयैफ्रा जान्जि गैयैफ्रा बीजेपी जाहैदों बैसोर कंग्रेस फुरा लाब्रा जाहैबाय बीजेपीनि पुलिसफ्रा सिमना खालामना होनांबाय नै ओरैनो कंग्रेस मिउजिकआ फ्रियाव मोनदों